आसा सार सारखौ खनसेबाव सोंफिनबावनाय जासिगोन। दायो जोंहा बाथौआव बावहाय गायफायो जाहैबाय बिफां महरै सिजौ गायफायो, बेजों लोगोसे थुलुसि गायो, बेजों लोगोसे जाथ्रासि गायो। जाथ्रासि आरो थुलुसिखौ बाथौनि जिं जिङाव गायनानै दोननाय जायो एबा साखाथि फाखाथियाव गायना दोननाय जायो। नाथाय जोंहा सिजौखौ बाथौनि गेजेरावनो गायनाय जायो। बेखौ मानो गायनाय जायो एबा मा हिसाबै बेखौ बाथौनि साखाथियाव गायनाय जायो, सारा अननानै बिनि सोमोन्दै एसे खोन्थानो हागोन नामा? आच्छा, बिदिब्ला बिनि फिनखौ आं जा मिथिगौ बेखौ होनि। औ। तारमाने बाथौआ बान्दोबा नाखि होमबा? औ। बाथौआ बान्दोबा सिजौआ गरंबा। सिजौआ गरंबा। औ। बे गरंबा मोनबा सिनस्रि थायो बेहा, सयथा थानाय नङा, मोनब्रै थानाय नङा। औ। बे मोनबा सिनस्रिया माने बाथौनि बै माने दुमनाय बान्दोबाजों गोरोबो। औ। बाथट्ट'जों गोरोबो। सिजौआ गरंबा, बाथौआ बान्दोबा बाथट्ट'जों गोरोबो। आरो आं दहायनो बुंदों माने बै बान्दोबा बाथौआव हानि दैनि बारनि अरनि अख्रां, आरो बे हा आरो दै बार अर अख्राङाव मा मा थायो, थिग बेबायदिनो बै सिजौनि गरं मोनफ्रामनिबो मुसुगुआव जरा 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 सु थायो। आच्छा फै आं देखायहैनि सिजौनि गरंखौ। आच्छा नायदो नै, मोनबा सिरियावबो मुसुगु मोनसेयाव जरा जरा। बेनो जाहैबाय हानि बान्दोसे, दैनि बान्दोसे, बारनि बान्दोसे, अख्रांनि बान्दोसे। हानि बान्दोसे, दैनि बान्दोसे, बारनि बान्दोसे, अरनि बान्दोसे, अख्रांनि बान्दोसे बान्दोबा। औ, मोनबा सिरि दंना बेहा? मोनबा सिरि दं। औ। आरो बे मोनबा सिरियाव हानि बान्दोसेयावबो हायावबो आइ आरो आफाल' होननाय बायदि नैबे मुसुगुनि मोनफ्रामावबो जरा जरा सु दं बेहा। औ। बेनो जाहैबाय आइ आरो आफा, आइ आरो आफा, आइ आरो आफा दैयावबो। बारावबो आइ आरो आफा, अरावबो आइ आरो आफा, अख्राङावबो आइ आरो आफा, मोनबा सिरियावबो जरा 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 सु दं। औ। बे जो आरो जोलाखौनो फोरमायनाय जादों। ओंखायनो बाथौजों फुरा गोरोबो बे सिजौआ। ओंखायनो गोदोनि महापुरुषफ्रा बेखौनो बधय माने गोरोबनायखाय गायनाय जादों। औ। बेनो आरोना? औ, बेनो। अब्ला बे सुजों मिलायनायखाय गायनाय जादों। औ, सुजों एकदम बे बाथौजों गोरोबथारो। बाथौआवबो बान्दोबायावबो माने जरा जरा, औ। बे सिजौ गरंबायावबो बे सुआ जरा जरा। बे माने आइ आरो आफा, जो आरो जोलाखौ दिन्थिनाय जादों। औ। अब्ला जाथ्रासि आरो थुलुसिखौलाय मानो गायो, सारा अननानै एसे खोन्थानो हागोन नामा? आच्छा, जाथ्रासि आरो थुलुसि। थुलुसिखौथ' जों बयबो मिथिगौ, साइन्सनि बादिब्ला बियो माने 16टा गुन बेहा दङ। औ। बे थुलुसिनिफ्रायनो जोङो गोबां माने मेडिसिन दिहुननो हायो। औ। आरो नोंथांमोना फोरमायाब्ला माबा फोथायाब्ला बे थुलुसिखौ बेरेमोदैजों सिफ्लेनानै बै गुजुनायफ्राव जेला मिक्स खालामनानै जायो, अब्लाबो एसे एनै गुजुनायफ्रा बेयो फुराफुरि खारो आरो। दा बेफोरबायदि आरो। ओंखायनो बेहा गुन गोनांखायनो जों बे थुलुसिखौ बाहाय गायफानाय जायो बाथौआव। माने थुलुसिया ओरैनो बायदिब्लाबो साइन्सनि बायदिब्ला मोन 16 एबा 16टा माबा गुन दंखायो होननानै आंबो मिथिखागौ। बेजों लोगोसे जाथ्रासिखौलाय सारा मा बुङो? जाथ्रासियाबो बिदिनो, जाथ्रासियाबो बेहाबो मोनसे गुन दङ। औ। आरो जों बेखौ ओरैनो माने बे सोरांसाथि माने गियाननि माबायाव बै सोरांसाथिजों लगायनानै रुजुनानै गायनायबो जायो। आरो बेहाबो गुन दङ बधय। माखासे माबाफोरखौ आं मिथिजोबाब्लाबो जाथ्रासिखौ आङो माबा मोनसे गुन दं होननानै मिथिगौ। बिनिखायनो आबै आबौमोनहा गायदों। हयथ' आं जिखिनिखौ आबै आबौनाव सोंनानै मोनदों बेखौ आं फिन होनो हागोन। बे आरो। अब्ला सारनिसिम गोजोननाय थाबाय बेखिनि समसिम सारा जोंखौ आंनि इउटुब चेनेलाव बेबायदि बाथ्राखौ बुंथिना होनायनि थाखाय। रायजो राजा नोंथांमोन, नायगिरि नोंथांमोन, अननानै नायलांबाय था। नेक्स्ट भिडिअ आरो नुबावगोन। जोंहा नेक्स्ट भिडिअआव अन्थाइयाव जेवारि सावो बेखौ मानो सावो, आरो लोगोसे सारनाव जों सोंबावगोन दै सान्थिखौ मानो लोङो बिनि सोमोन्दै सोंबावगोन। दा बेखिनियाव दोनथ'बाय रायजो राजा नोंथांमोन। अननानै नेथ'दो, एसे उनाव नुगोन। गोजोननाय थाबाय रायजो राजा नोंथांमोन। मोजां मोनोबा साबस्क्राइब आरो लाइक खालामना हो।